दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि दंमोन। बे मावथांखियानो जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव गोजोरथायारि सोलायनाय। आरो बे गोजोरथायारि सोलायनायनि थांखि आरो नोजोरजोंनो बे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जिल्ला आरो दखरायाव जे जोंनि मोनफ्रोमबो बिथिंनि जिखिनि जोंनि आयदाफोर दङ, बे आयदाफोरखौ गोजोर खालामनो थाखाय हाबाफारि लाबोबाय थादों। बायदि बायदि हाबाफारि आरो बे गोजोरथायारि सोलायनायाव जोंनि खेला गेलेनायाबो गोजोर जानांगोन, जोंनि रांखान्थि बिथिङाबो गोजोर जानांगोन, जोंनि समाजखान्थि बिथिङाबो गोजोर जानांगोन, जोंनि हारिमु बिथिङाबो गोजोर जानांगोन आरो जोंनि सोलोंथाइ जिखिनि जौगानाय बेबो गोजोर जानांगोन। बेबायदि थांखिजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोबाय थादों। आरो बे लेखायैनो नाग्रिजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोजोरथायारि सोलायनाय थांखिजों दिनै बुलुर बादायलायनाय आरो लोगोसे काबादि बादायलायनायखौ बिथांमोना दिनै हाबाफारिखौ जागायदों। आरो आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जाखिनि गेलेगिरि बिथांमोना थांखि आरो नोजोरजों गेलेनो फैदों बेहाय, जाहाथे बे थांखि आरो नोजोरा बिथांमोना जेब्लायबो गोजोर जायो। आरो बे गोजोर जानायजों बे नाग्रिजुलि हालाम लोगोसे बे बाक्सा जिल्लाजों लोगोसे बिटिआर हालामजों लोगोसे सारा बे भारतखौ जाहाथे नाम खालामनो हायो, गावजों लोगोसे ओनसोलखौ मुं लाखिनो हायो। मानो होनबा बर' हारिनाव खेला गेलेनाय माखासे आखुआ जोंना दंखायो, बाय बर्न जोंना जोनोमाव माखासे दंखायोमोन। गोदोनिफ्राय जों फुटबल गेलेनो मोजां मोनो, खारनो बारनो मोजां मोनो। दा बे खारनो बारनो मोजां मोननाय बे जिखिनि जोंनि आखुफोर दंमोन बेखौ जों गोजोर खालामनांगौ। आरो फारसेथिं दा समनि जि लाइमोनफोरा जि मोनसे गाज्रि बारहावा बारनाय, माखासे समाज बेरेखा हाबाफारि मावनाय, जेरै ड्राग्स जानाय, दिनै गान्जा सोबनाय, जौ जुवायाव गफबनाय, बाइक सालायथिंनाय, बेफोरनिफ्राय जुदि जोङो जानगार जानोबा, बेफोरनिफ्राय जुदि जोङो एरायना सोलिनोब्ला जोंना खेला गेलेनाया थाथारनांगोन। गेलेनाय जिखिनि आखु गेलेनायाव जुदि सम होयोब्ला बै जानाय लोंनाय जे गाज्रि हाबा मावनाय आरो बे जिखिनि समाज बेरेखा हाबानिफ्राय जों उदां जानो हागोन। बे थांखि आरो नोजोरजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि गेलेनाय, जे बुलुर बादायलायनाय, काबादि गेलेनाय बायदि बायदि हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय बैसागोखौ नोजोर बोनानै माखासे हारिमुवारि मावबादा लानाय जादों। आरो हारिमुवाबो जोंना गोजोर जानांगोन। थांखिया बेनो, माने बिथांखिया बेनो, बे बड'फानि गोजोरथायारि सोलायनाया। हारिमु बिथिंथिंबो जोङो खामानि मावदों। आरो बे खामानि मावनाय लेखायैनो जोंना खाम जथा सिफुं दामनाय आरो लोगोसे बैसागो मोसानाय बियो आब्रुथि गोनां आरो समाजजों, जोंनि बर' समाजजों गोरोबफ्लेनाय जानांगोन। जोंहा बर' समाजा मिथिंगाजों गोरोबनानै गोबां जोंनि हारिमुफोर बेफोरबायदि दङ। आरो बोथोर लायै बोथोर बेफोर मोसानाय मुसुरनाय रंजानाय बाजानाया जोंनिया जाबोबाय थायो। दा बे लेखायैनो फैबाय थानाय बैसागोनि थाखाय जिखिनि मावबादा जोङो खुंदों जायगा जायगा, सोरबा सप्तासेनि, सोरबा मास मोनसेनि, सोरबा 10 साननि, 15 साननि, दा बायदि जि सम लानानै गोबां दख'राफोराव बेफोरबायदि जि मावबादाया जागासिनो दङ, बे सोलिगासिनो दङ। बेजोंबो जों आसा खालामदों जोंनि लाइमोनफोरा नैबे जे खाम जथा सिफुं दामनाय जोंनि हारिमुखौ गोजोर खालामनाय, लाखिलांनाय, बे लाखिलांनायाव बिथांमोना जेब्लायबो बिहोमा होगोन। दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बुलुर आरो काबादि बादायलायनाय जोङो दख'रा हिसाबै लादों। बेवहाय नाग्रिजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावनो थानाय प्राइमारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि काबादि आरो बुलुर बादायलायनाय, बेवहाय टटेल मोनद' प्राइमारिनिफ्राय बाहागो लाफैदों। बेवहाय भलियाव मोन 10 आरो काबादियाव मोन 12 बाहागो लाफैदों। बेवहाय जोङो एबसु हिसाबै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेखौ नोजोर बोनानैनो जोङो स्पर्ट्स लाइनाव जोङो बर' हारिनि जि लाइमोनफोर बेखौ नोजोर बोनानै जोङो एबसु हिसाबै खामानि मावगासिनो दङ। जिखिनि बर' लाइमोनफोरा दिनै खेलानि जि आयदा बेवहाय गोजौ फारसे आवगायलांनो थाखाय जों एबसु हिसाबै थुलुंगा होनाय बे हाबाफारिखौ जोङो लागासिनो दङ आरो इयुनावबो मावबाय थागोन। बेखिनिखौनो